साफ्रोमखौबो जय मसीह होनना खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो बे भिडिअनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों जि रादाबखौ नोंथांमोना नुयोब्ला नायोब्ला गोसोआव मोनसे दुखुआ फैफागोन। मानोना सासे आइजोआ गावनिनो हौवाखौ केस खालामदों। येस अनजाग्रा प्रियफोर, सासे हौवाया सासे ख्रिस्टियान हौवानि हिनजावा बिसिया गावनि हौवाखौनो केस होदों। मानो केस होदों बेखौ नोंथांमोना नायब्ला मोन्थिलांगोन। आं बेयावहाय दा बुंनानै होलिया, नोंथांमोना नायलांबाय थागोन मा कारनाव मा जाहोनाव माब्रैहाय केस होदों। नाथाय केस होनायनि कारना मोनसे नोंथांमोननो एसे खोन्थाना होनो नागिरदों। बे जाहैबाय धोरोमखौ लानानैनो, ख्रिस्टियान धोरोमखौ लानानैनो केस होनाय जादों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ रोखायै मोन्थियो। आरो लोगोसे खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन। जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो सोमोनांथाव रादाबफोर, ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोननो हायो, इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। बेनि थाखाय साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे शेयार खालामगोन। प्रियफोर, दिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव ख्रिस्टियानफोरहा मा मा जादों, ख्रिस्टियान न'खरफ्राव मा जादों, दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोन्थिगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै, इयुनाव फंनैसो बाथ्राफोरखौ बुंनानै फोजोबहैगोन। बिलासपुर में एक महिला ने पति पर धर्मांतरण के लिए दबाव बनाने का आरोप लगाया। धर्मांतरण नहीं करने पर प्रताड़ित करने का आरोप भी लगाया है। शादी के बाद पति ने ईसाई धर्म अपना लिया और बताया ऐसा जा रहा है कि दोनों की जो शादी है वो हिंदू रीति रिवाज से हुई थी और अब जो पति है वो महिला पर ये दबाव बना रहा है कि वो भी अपना धर्म परिवर्तित कर ले। अब इसकी शिकायत की गई है, पुलिस ने केस दर्ज किया है, जांच शुरू हो गई है। बिलासपुर में फिर एक बार धर्मांतरण के लिए दबाव बनाने का मामला सामने आया है। महिला ने अपने पति पर ही धर्मांतरण के लिए दबाव बनाने और प्रताड़ित करने का गंभीर आरोप लगाया है। पीड़िता ने इसकी शिकायत पुलिस से करते हुए पति के खिलाफ कार्रवाई की मांग की है। दरअसल मामला सिविल लाइन थाना क्षेत्र का है, जहां भारतीय नगर निवासी महिला ने थाने में शिकायत की कि उसका पति धर्मांतरण के लिए उसे प्रताड़ित करता है। महिला ने शिकायत करते हुए बताया कि कुछ वर्षों पहले हिंदू रीति रिवाज से उसकी शादी हुई थी, लेकिन बाद में उसके पति ने ईसाई धर्म अपना लिया। महिला का आरोप है कि पति अब उसे भी ईसाई धर्म अपनाने और चर्च जाकर प्रार्थना करने के लिए दबाव बना रहा है। पति ने घर में रखे हिंदू देवी देवताओं की मूर्ति और फोटो हटा दिए हैं। पुलिस ने अब पीड़िता की शिकायत पर मामला दर्ज कर लिया है। बोलता था तू भी इसी को मान, अब बच्चे लोग को भी दे दे, मेरे बच्चे लोग का फ्यूचर बर्बाद, और उन लोग भी क्रिश्चियन धर्म मानेंगे तो सही होंगे करके मेरे बहुत प्रताड़ित करता, बहुत मारता, कमाता धमाता कुछ नहीं है। अब मैं टीचर हूँ और कमाती हूँ, मैं उसको खुद पालती हूँ। बोलता था प्रार्थना कर, नहीं करेगी तो मारता था, प्रार्थना करके खा, चर्च चल, चर्च नहीं जाऊंगी बोलती थी तो भी मेरे को चल बोलता था। उन्होंने एक लिखित आवेदन दी है कि उसका जो पति है वो यीशु मसीह का फोटो वगैरह घर में रखा है, उसी की पूजा प्रार्थना करता है और उसकी पत्नी को भी बोलता है कि तुम भी पूजा पाठ करो, तो वो मना करती है। इस बात पर वो झगड़ा विवाद कर मारपीट भी करता है। इस संबंध में लिखित शिकायत दी गई है, जो जांच कर वैधानिक कार्रवाई की जाएगी। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय, बे रादाबखौ मोननो हाबाय आरो बे जाथाया जादोंमोन बिलासपुराव। येस अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बेखौ रोखायै नुदों जे हौवाया जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो हिनजावा जिसु ख्रिस्टखौ नाजावाखैमोन। बेनि थाखाय हौवाया ब्रा ब्रायै हिनजावखौ ख्रिस्टियान जानो थाखाय खावलायदों एबा ब्रा ब्रायै बुयोमोन ख्रिस्टियान खालामनो थाखाय। ओंखाम जानायनि सिगाङाव आर'ज खालामनो नांगौ होननानै आर'ज खालामैनि थाखाय हिनजावखौ टर्चार खालामोमोन, बुयोमोन, ठाट्टा होयोमोन, निन्दियोमोन, गोरा गोरा राव बाहायोमोन होननानै बेयाव ब्लेम खालामनाय, दुसिनायखौ जों नुनो मोन्दों बे रादाबनि गेजेरजों। बेसे सैथो बाथ्रा जागोन बियो अनजाग्रा प्रियफोर, बे रादाबखौ नोंथांमोनाबो सिन्था खालामदों जानांगौ। थारैनो जाय हौवाया जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, जोनोमनिफ्राय ख्रिस्टियान नंखाया, हौवायाबो बबेबा ससेनिफ्रायसो जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, बे बाथ्राखौ बुंदों। दा बेसे सैथो जाथाव रादाबखौ नायोब्लाथ' बे बाथ्राया जाथावना नङा। आरो बिथाङा जुदि थारैनो बेबायदि खालामदोंब्ला बिथाङा प्राकृत
गाव सैथोथियै जिसु ख्रिस्ट'खौ सिनायाखै मोनाखै मानोना जिसु ख्रिस्ट'आ रावखौबो ब्रा ब्रा खालामनो थाखाय जोंखौ थोनाखै आरो बे बाइबेलाव गैया आरो इसोरा बेखौ जोंखौ फोरोङाखै दा बेयावहाय बिथाङा जुदि थारैनो ख्रिस्टियान मारब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय मारब्ला बियो थारै जिसु ख्रिस्ट'खौ गोसो गोरबोनिफ्राय नाजावाखै होननानैसो जोङो बुंनो नांगोन नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय जुदि थारैनो बै आइजोआ बाथ्राखौ सैथो बुंदोंब्ला नंमारगौ बाथ्राखौ जुदि मिडियायाव बुंदोंब्ला जे बेबायदिनो खालाममारदों होननानै नंथारगौ मारब्ला दिनै आइजोआ जोङो रादाबाव नुनो मोन्दों जे मोखांखौनो फांथेनानैसो बाथ्राखौ बुंगासिनो दङ जिहेतु बियो सोरखौबा केस होआखै गुबुन मानसिखौ केस होआखै थाखोमालायनांगौनि बाथ्रा नङा गावनि हौवाखौसो केस होदों गावनि हौवाखौसो हमहोदों दा बेयाव रायजो राजाजों नुजानो गिनानै मोखां फांथेलायनांगौनि बाथ्रायानो गैयामोन जेखि जादिया बेफोरखौ साइक'लजि बाहायबाय थानानै आं बाथ्राखौ बुंनो नागिराखिसै नाथाय दुखुनांथावना मोनसे बाथ्राया बे जे ख्रिस्टियानहा बदनाम जादों जिसु ख्रिस्ट' नाजावग्रा साफ्रोमबो व्यक्तिफोरहा बदनाम जादों जेरावहाय हौवाया हिन्जावखौ बुयै बुयै प्रार्थना खालामहोनो नागिरदोंमोन ख्रिस्टियान खालामनो नागिरदोंमोन गिर्जायाव थांहोनो नागिरदोंमोन गिर्जायाव थाङिखाय बुयोमोन आर'ज खालामिखाय प्रार्थना खालामिखाय बुयोमोन बेफोरबायदि बदनामखौ होदों बे दुखुनांथावना बाथ्रा दा जेखि जादिया सरकारा आयेन बादि बिथांखौ आयेन सायसिगोन बिथाङा थारैनो दायनिगिरि नंगौ नङा जुदि बेबायदि खामानि मावदोंब्ला बे दायनिगिरियाव गोग्लैखागोनखा मानोना बेबायदि खालामनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आबो जोंखौ रावखौबो फोरोंखायाखै सोरखौब्ला धोन दौलद होनानै जिसु ख्रिस्ट' नुहोनाय बियो बाइबेलाव गैया जिसु ख्रिस्ट'आ बेखौ फोरोङाखै सोरनोब्ला माबा मोनसे लुबै होनानै जिसुखौ नुहोनाय इसोरखौ नुहोनाय बेखौ आरो बे माब्लाबाबो जाया रावबो व्यक्तिया जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव धोन लानानै फैनो हाया माबा मोनसे लुबैनानै फैनो हाया जुदि सोरबा फैदोंब्ला बेबायदि बियो बिनि गोरोन्थि जागोन आरो बियो थारैनो जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखै थारैनो जिसु ख्रिस्ट'खौ नुवाखै बेबायदि बाथ्राखौसो जोङो बुंनो गोनां जागोन आरो बियो सैथोखा जेखि जादिया अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ नुनो मोनबाय आरो बे रादाबनि गेजेरजों इसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो सोलोंदों आरो फैबाय थानाय समफ्राव बेबायदिनो सोमोनांथावखौ लाबोगोन दा बेयावहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मोनसे लाइक होनानै गालांदो आरो शेयार खालामदो दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव गोदान भिडिअफोर लानानै फैसिगोन थेंक इउ